खुलुमबाय बयखौबो जाय नोंथांमोना बङाइगाव डायसिसनि कैथलिक धोरोमनि सुबुं नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां बेनो जादों बोसोरनै लकडाउन थांखांनायनि उनाव जोंनि हली इउकारिस्टिक प्रसेशन जाया जागोन 7th टाइम एबा 7थि बेनि थाखाय लाहार फाहार गासिबो खालामजानाय जाबाय बेयो जागोन फैगौ 20 तारिख देवबार खालि नभेम्बर दाननि 2022 नोंथांमोना ओइदिनखालि गाजा गोमजायै लैहोर लैहोर फैनानै नैबे हाबाफारियाव बाहागो लाफैगोन होननानै आङो खावलायहरनाय जाबाय जोंनि गासै बङाइगाव डायसिसनि सिङाव थानाय कैथलिक धोरोमारि सुबुंफोरखौ आरो नैबे 7थि इउकारिस्टिक प्रसेशना देग्लायनिया बबेयाव जागोन आरो माबायदि जागोन बेखौ आं नोंथांमोननो एसे मिथिहोनो नागिरदों स' जायफ्रा इन्टारेस्टेड नैबे भिडिअखौ नायलाङोब्लानो जाबाय सिगांफोरनि बायदिनो देग्लायनि इउकारिस्टिक प्रसेशनाबो जागोन बङाइगाव डायसिसनि सिङाव थानाय चापागुरि होननाय एरियायावनो नाथाय बबे एक्जेक्ट लकेशननिफ्राय जागोन आरो बबेनिफ्राय थाबायगोन बेखौ आं नोंथांमोननो मिथिहोनो थांगासिनो दङ इउकारिस्टिक प्रसेशननि मेन मोनसे हाबाफारियानो जादों इउकारिस्ट सेलेब्रेशन एबा गोथार बुलि बावनाय स' नैबेयो जागोन नैबे सेन्ट आलासुस सेमिनारिनि जाया दङ मुंदांखा सेन्ट आगस्टिन हस्पिटालनि अपोजिटआव जायानो जादों नेशनेल हाइवे 31C नि साखाथियाव एबा साथिंजाय जायो अब्ला जोङो हाबलांनि नैबे समायना रमायना जायगा सेन्ट आलासुस सेमिनारिनि कम्पाउन्ड दा नायलांनो हागोन नोंथांमोना सिंफोराव माबोरै साजायदों आरो प्रग्रामा अबेयाव जागोन स्टेज पेन्डेल माबायदि नोंथांमोना नायनो हागोन आरो दा स' दिस इज द लकेशन स्टार्टिं अफ इउकारिस्टिक प्रसेशन अब्ला नैबेनो जाबाय नै बानायगासिनो दङ दा मेन पेन्डेल आरो स्टेज मिथिनो मोन्दों नैबे पेन्डेलावहाय 2500निबो एसे बारा सुबुंफोर बेयाव जायगा लानो हायो आरो बेजों लोगोसे नैबेयावहाय माने गुवार फोथार दंखायो जुदि जायगाया जायाब्लाबो आरामसे बेवहाय एडजास्ट खालामनानै मोजाङै हाबाफारिखौ बाहागो लानो हागोन दा नैबे जायगानिफ्रायनो हली इउकारिस्ट एबा हली मास जाया जागोन 10ता फुंनि 10तायाव बेनि उनाव हली इउकारिस्ट जोबनायनि उनावनो हानजा सुरनाय एबा प्रसेशना नैबेनिफ्रायनो जागायगोन ओरैहाय नोंथांमोना नुसिगोन स्टेज स' बेनो जाहैबाय नै बेनिफ्राय ओरै मोनसे बानायबावदों बेयो जाहैबाय माखासे आलासिफोरनि थाखाय आरो क'यार टीमफोरनि थाखाय मेहेरगोनां गाजा गोमजा खालामफैदो जोंनि नैबे इउकारिस्टिक प्रसेशन बेनिफ्राय सेन्ट आलासुस सेमिनारिनि मेन बिल्डिंखौ जाय नोंथांमोना नुवाखै नोंथांमोना नायनो हासिगोन एबार आंनि बेक साइडआवनो बेजोंनो लोगोसे नोंथांमोना बेयाव फैयोब्ला मोजां सिनारि एबा मोजां जायगाखौ नोंथांमोना नुफैगोन आं नोंथांमोननो दिन्थिबाय बिबार बारियै बिराद साफायै निट एन्ड क्लिन नैबे जायगाखौ मेनटेन खालामनानै दोनो बेयो दा नैबेफोरखौ सिस्टेमेटिक निट एन्ड क्लिन मेनटेन खालामनाय एरिया जायगाखौबो नोंथांमोना बेयाव नुफैनो मोनगोन जय जिसु आं आनन्द प्रकाश मुसाहारि बङाइगाव पास्टराल काउन्सिलनि भाइस प्रेसिडेन्ट आरो दायो जोंनि जानो गोनां फैगौ 20 नभेम्बराव 7थि डायसिसन इउकारिस्टिक प्रसेशनावहाय नोंथांमोनखौ लोंहोर लोंहोरै फैनानै जोंनि जिसुनि सायाव फोथायनायखौ बेरखांहोनो थाखाय आङो नोंथांमोनखौ गुरैयै खावलायो जे बेखौहाय जोङो बन्द खालामालासिनो सोलिबाय थाजासे जोङो फालिबोदों नाथाय थांनाय 2 बोसोरावहाय कर'ना भाइरासनि साग्लोबनायावहाय जोङो बेखौ दोनथ'नाय जादोंमोन नाथाय इसोरनि अननायाव जोङो देग्लाय आरो खेबसेबाव लोंहोरै खुंफुंनो थागथियारि खालामनाय जादों बेखायनो नोंथांमोनखौ गासैबो जोंनि बङाइगाव हालामनि फोथायरि नोंथांमोनखौ लोंहोर लोंहोरै फैनानै जोंनि बे बङाइगाव डायसिसावहाय इसोरखौ फोथायनायखौहाय बयनिसिमबो मोनथिहोसारनो आरो जोंनि फोथायनायखौ ज' खौसेथि आरो जोंनि गोजोननाय आरो खाथि खाला जों बयखौबो खौसेथिखौ देखायनो थाखाय नोंथांफोरखौ लैहोर लैहोर फैनो थाखाय आरोबाव खनसेयै जिसुनि मुङै बयखौबो खावलायनाय जाबाय गोजोन्थों जय जिसु
बेनिफ्राय सेन्ट आलासु सेमिनारिनि साखाथियावनो नोंथांमोना नुफैगोन मोनसे गोदान गिर्जा न' लुखांनाय जायहा लुगासिनो दं ओरैबायदि मोजां माने गोदान महरै माने खुनु बेनि डिजाइन एबा स्टाइला जोंनि ओनसोलाव गासै नर्थ इस्टआवनो गैया होननानै जोङो मिथिनो मोन्दों। दा नोंथांमोना बेखौबो गोसो जायोब्ला नायलांनो हागोन। दा जोङो हाबलांनि आं नोंथांमोननोबो एसे दिन्थिनि जोंनि काथलिक धोरोमनि केथेड्रेल पारिसनि गिर्जा इन बङाइगाव डायसिस नोंथांमोना नैबेखौ नुफैगोन आरो मिथिनो मोन्दों नैबे गोदान गिर्जा न'खौ फैगौ बोसोरनि नैबेबायदि जानो गोनां प्रसेसन एबा इउखारिस्टिक प्रसेसनावनो बेखौ बेखेवनो बिथांमोना नाजादों एबा थामथिम खालामदों होननानै आङो मिथिनो मोन्दों। अब्ला जोङो हाबलांनानै नायलांनि एसे। नै वा माने नुफेरनि इउनिक माब्रै आयं मोजां नै बैयाव मावगासिनो दङ नै हा मावगासिनो दं आरो नै गाहायाव मा जागोन गाहायाव हल अडिट'रियाम हल बेनिफ्राय नैबे गोजौआव जाहैबाय गिर्जा नैबे गेलारि गिर्जायावनो गेलारि थागोन बेजोंबा मा थिखोदों कि उथायासै बेखौ थिखांगोन एथु उठाबो बले माने बेखौहाय थिखांनो नागिरदों नै खानानै गोजौआव बे गोजौआव थागोन माने अके खुनु दंफां बाहायाखिसै आरोबाव माबा खोरखिया दंफांनि जागोन सिगुन आच्छा एसे नायबावनि गाहायाव अडिट'रियामफ्रा माबायदि जागोन जांख्लाफ्राबो माथो बोरैबा रेम होद आन्दायफैलाबायनाय ना मारा गोदानावलाय आयं गोदानाव आन्दायनो हागौथ' वाव माने डिजाइनानो रावबो लाफेरनि डिजाइनखौसो लाखादों दा आयंनाया गोदान डिजाइन नर्थ इस्टआव अके नर्थ इस्टनि बेस्ट गिर्जा माने नैबे स्टाइलाव आरो नैबे डिजाइन एसे खोमसि नुबाय जानांगौ बेफोर गासै खोरखिनि फ्रेम जाजोबगोन आरो नै खिरखिनि जोंनि मिस्ट्रिफोर दे ভালকে কৰিব মন্দি কৰিব সব যাব সব দেখা পাব ভালকে কৰিব হা ভালকে কৰিব নাম হ'ব আমি সবে ভাল লাগিব হা কোন জায়গার হয় বাসুগাঁও না বঢ়িয়া হেড মিস্ত্রি খায় নাই সনাতন ना बे जायगोन अडिट'रियाम हल बानायो ना मा बानायो जायखिया गाहायाव बेबायदि आरो ना दा फाउन्डेसनखौ नायदो नै गाहायाव माबायदि फाउन्डेसना वा बेसे गिदिर बेनिफ्राय आरोबाव नोंथांमोना नुगोन बैजोंहाय बियो एसे बेक साइड आरो केथेड्रेल पारिस गिर्जानि बेक साइडआव बे बिल्डिंखौबो लुगासिनो दङ बेनो जादों जाहैबायनो बङाइगाव डायसिसनि गासै रिटायार जानाय दौरिफोरा नैबेयाव थानाय जागोन आरो बिसोरखौ दोनगोन बेवहाय ने बेयाव थागोन आरो बिसोरनि थाखाय बे बिल्डिं रिटायार्ड जानाय दौरिफोर आरो कालार होगासिनो दङ नै आयंनि मा नामलाय लुकास आयं लुकास माने अके डायसिस कन्स्ट्राक्शननि सुपारभाइजार आरो नैबे आयंआ बेखौबो नायगासिनो दं बे लुनायखौबो बेनिफ्राय गिर्जा लुनाय न'आ जाहैबाय नैबे आयंनिया बल्डि नैबे आयंआ 20 बोसोरखासैनो गोबाङानो सिनायखायो जानांगौ जोंनि बङाइगाव डायसिसनिया सिनायगोन फ्रायानो सिनायगोन आरो बेनिफ्राय आं नोंथांमोननो मोनसे खोथाबावनि बे मिसाया ओरैबायदि मेहेर गोनां जागोन मानो होनोब्ला आखा फाखा बलामगुरि पारिसनि सेंग्रा सिख्लाफोरानो बेवहाय कयार टीम हिसाबै फैगोन बिथांमोननि मेहेर गोनां मेथाइ खननायफोरजोंनो मिसा बुलियाबो जानानै थांगोन काथलिक धोरोमनि बङाइगाव डायसिसआ बोसोरफ्रोमबो बेबायदिनो इउखारिस्टिक प्रसेसनखौ खालामबाय थाखायो बेनिफ्राय बोसोरनै गेप जानांबाय लकडाउन एबा कभिड-19नि सिचुएशननि थाखाय बेनिखायनो देग्लाय बोसोरनैनि उनाव जे खुंफिननो लादों लाहार फाहार खालामदों नैबे 20 नभेम्बर 20 तारिख दानि फैगौ देवबार खालि नोंथांमोना फैनानै मोजाङै बाहागो लाफैगोन आरो गाजा गोमजा खालामफैगोनखौ मिजिंथिनाय थादों।